Tripura Private Borom gnang Pandaw Faisal Pajak sini TTADC ni Sports TICA Department ni EM Borom gnang Suhel de Burma Tonggo jago sungbai sini Dr. Noruttom de Burma sini Tiprasan Bisingo Khoroksa Bobo icon no PhD klaijak haini bagai sung bono doktor hini maringo jotono tonggo sungbai o school ni SMC committee ni president no khobui joto members tebo chini o school ni principal te joto teacher madam jotono hambai maribo specially babe hambai rinai chini o BSD Wisdom International EM School ni joto students te guardians norno jotono khaksang matei hamjak muya faro ani selai sekang Kognar na isini borom gnang Dr. Noruttom de Burma belai keno nangkukma ni kok norni busukango sawi kelangka jeng porimani logi sini dibesak kaham tongna ni bagai plus jeng thungmungni bisingtibo o Sungsaro Khoroksa icon hisabe sinijagoi mano Bosaka o jagao Sachin Tendulkar sonikok sini Sumdev Devarma sonikok rok sini bisikango sawi kelangka Sung saimano Bharatborsho gobangma footballer jara Northeast ni thungkrung rok Sunil Setri song Renedi Singh song rokno Baichung Bhutia sono sung kaham kaino sinio je football chini Northeast ni borok kring kai football team singnya India ni kitjung tini Tripura hao tongai chini o hani busangai sungbo besikang ni sarote bo kaham kai ma sai tongai nai jate thungmungni bisingtei Sung Ojagawa Sunil Setri Renedi Singh Song Haikeno Bharatborsho lead khaine bagai sini je football ni thungmani bisingti jeng besikang ma agognai teibo chini cricket ni bisingti bo jeng ma agoglainai jeng saimano Tripura obo haino cricket chini Monishankar Mura Singh যেভাবে তাবুক থুঙ্গুই তঙ্গ চিনি খরকসা তিপ্রাসা ত্রিপুরানি ক্যাপ্টেনিংই থুঙ্গুই তঙ্গ বলিং বাসুগন আসুনো খালাইনা রঙ্গ ব্যাটিং বাসুনো গাহাম পারফরমেন্স খালাयो किसुं नायना थाखाय फुटबल क्रिकेट যত জায়গাওছে जों त्रिपुरा हाव बयनिस्राय कमया आबनि जे naharmung je apno wan sugui जों tini o jagao o school of pore tongnai rok chini jara serai rok thinango borokni future o borok bo salsa kolok kotor ungnai abo जों sawi mano abo जों porenai bo sai mano chini guardian bo bo sai mano जों bo salsa serai gusa ungui no omo haino class 1 2 3 4 5 পরিউইনো जों তিনি গ্রাজুয়েশন পাইলাইখা যতনা জানজানি প্রফেশনে হাবলাইখা চিনি ওয়ানসুকমুং जों কতর খাইনা নাंनाय তেব जों সাইমানো যে পড়াশোনা খাইখাंखाय পরীক্ষাंखाय এডুকেটেড ইনखांखाय সমাজ সোসাইটিও जोंनो যে কোনো বড় অন্য মকল বাই মান আইসিগো কারণ ব পড়া পরে যাক ব লেখা করুন
যেটা চিনি ডক্টর সাহেব जोंनो जे सामानि हाय শুধু চাকরি মানানি বাগै सिमी जों परीक्षा अंका इंग्लाक जों चिनि नलेज न जों बाहायखाय जों तेबो हारिमान जों बाहायखाय हाइलि एजुकेटेड नङै निजि साक साकनो बरकनि बुसिकांगो लुखुनि बुसिकांगो जे जों सासा अंगै फुनुगैमान आबसे चिनि वानसुं मुंतंना नांनाय चाकरिनि उग्लोगो ता खायसे गैनि बसाका खायसिना नांया चाकरिनि उग्लोगो तांगै चाकरिनि उग्लोगो खायसिनायबा चाकरिसे आन उग्लोगो मा खायसिनाय अम हायखे जों मा परिनाय जों सासांनानि बागै जों सिगां खामनानै नांनाय जों जे दिनै अ जागायाव सुख सातुं अ सातुं बर'नि फाइ दं उ नाहानायखाय सालनि हयते फाइ दं साल आसिखायनो गोजों अ संसारो अ सालंखाय जों बुफां तलाफानो नग बिसिंबानो जों दिनै मकलबाय जों नुगै दङै मानो कारण अ सालनि पहर आसिखायनो मार दगा खाख्रेबसिबो जों बिसिंगो नुगै दङ अ सालनि पहरनि आसिखायनो पावार अ साल हायखाय जों सानानैखाय जों निजेबो मा खामग्रानाय खामनानैखाय बाहायखायनाय खामनानैखाय नों जुदि थोंख्रोंनामो जोङो ओंखाय परिमानि लगे लगे नों थोंथानिबो निनि पारफरमेंस निनि स्किल नो नों सामुंगो माथे बानाय बिदिनो अम हायखाय माय भारत बाय जे डिस्ट्रिक्ट वाइज दिनै स्पोर्ट्स खायजागै दङ स्कुल नि हयते तो एनुअल स्पोर्ट खायनो खायो आपनि लगे लगे ताबुक तेबो चिनि थोंख्रों रगनो बुसिकांगो तुबुनानि बागै स्पेशली चिनि यथ रगनो जरा ताबुक चिनि सेक्ला बुसा रगनो बाहायखाय थोंनानै बिसिंथिखाय निजिनि याखुंबाय बाजानानै अ वानसुंमुं अ सामुं खायजागै दङ नरक साइमानना चिनि नौनि अ आमचायाव चिनि मगलाम रगनो चिनि कर्नेन्दु देबबर्मा त्रिपुरानि फुटबल टीमो इंकाय कर्नेन्दु देबबर्मा करि इंकाय इसिंया जों 2000 साल रगो 2001 2 3 4 माने 1995 नि सिमिनो जों बरनो काहामखायनो सिनियो जों पर्सनली जों बरबाय काहामखायनो सिनिलायो ओंखाय बरनि पारफरमेंस बिनि जे थुंमुंनि बिसिंखैनो दिनै ब इंडियन टीमो थुंमाया फानो एटलिस्ट ब चाकरिनि उग्लोगो खाब्रुमना नांलिया बिनि जे स्किल तंमानि बजे थुंना गोरों आबनि बागै एग्रिकालचार डिपार्टमेंट से बनो नगो फायै अफार दियै नों आंनि डिपार्टमेंट चाकरि खायदिनि बतिनि एग्रिकालचारनि इंस्पेक्टर चाकरि खालायदों फ्यूचाराव तेबो प्रमोशन दंनाय जे चिनि मणिशंकर मुरा सिंह चंनिखौनो जों जे तासिं खामानि मणिशंकर मुरा सिंह चंते चाकरिनि बागै बुनि उग्लोग नेता चिनि मन्त्रि रनि उग्लोग खायसिना नांला कारण बरक अलरेडी त्रिपुरानि कैप्टेन त्रिपुरानि जे क्रिकेट एसोसिएशन बरकनो जथेष्ट सुबाय दङ ते बरकनि जे साक साक जे आसिखाय याखुंबाय 5000 हिनांगो बरक तेबो चिनि त्रिपुरासानि कुंनो तेबो सुग्रिनायाबो जों सावै मानो जों प्राउड फिल खायो जे बरक चिनि बागै आसिखाय खस्थखाय थुङै दङ कै अ जागो जों जे दिनै चिनि PhD विजडम इंटरनेशनल स्कूल नि ग्राउंड चिनि स्राय रक्नो जों जे नुखा अ जागाव जों नेशनल सॉन्ग वंदे मातरम रोजाबमारो नुखा किन्तु नेशनल एंथम नो सिमिसे जों रोजाबलायो किन्तु नेशनल सॉन्ग बो जों दिनै वंदे मातरम अब नरक नुबै मानकरा अब कतालिया अब आगिनि सिमिनो दङ किन्तु अबनो सामुंगो थेबालायाता कै दो आबो तेकसा आलादा पार्ट किन्तु जों दिनै अ जागाव जों जे सेरारकनि जे पारफरमेंस नुखा जे ताइसिं किसा सिगां चिनि जे ट्रेडिशनल बरक मुसामुं मुसावै फुनुमानि अमरक बेलेखेनो नांगौ बेलेखेनो इम्पोर्टेन्स आबनो जों मारिनाय जों आबनि गुरुत्व जों मा बुजिनाय एज ए त्रिपुरासा हिसाबै आं दिनै बंनि जे पारफरमेंस अब ट्रेमेंडास पारफरमेंस आछि कारण आं नुगौ गोबांमा त्रिपुरानि गोबांमा थायो जों प्रग्राम नायनो थांगांखाय जों नुगौ विशेषखायै चिनि चोलाबुसारक चिनि कालचारेल डांस रगबरक पार्टिसिपेट खालायनानै मुसुं जागिया दिनै जों आं अ जागाव नुगौ जे चोलारक निजे पारफरमेंस नुगौ बेलेखेनो खा खचमो जे चिनि चोलारकबो
sila besarok bo tabu traditional resamung traditional musamung sini folk dance rok no importance riwi obo hakai besikangga agak phaiman bagai ani angto simna constituency ni जों गोबांमा अमाहाय ट्रेडिशनल मुसामुं रok खालायनो थाखाय सिमनानि गोबांमा स्कुलाव जों नुखा बुरैसे सेलानि ड्रेस नाहरै पागरि रok सरै जों सेला रकनि पारफॉर्मेंस रिमानि रok जों नुगो गा अमाहाय जरा रok अंके जों बेलेखा खामो जे सिनि सेला बुसारक जे ताबुक स्पेशली 15 नि सिमी 25 जरा जे बयस सिनि जे सिखला बुसारक borok kaisa tamhinai o fake jangnai maniyo klaimani bagai gobangma selarok tini back photo klai thangbai ka tabuk naina thanga ke sing serai ma sao je kono program o je kono pandao je selarok ni silai burrok ni performance joto jagao no kaham musatani phanungthung khela dula phanungthung pore thani phanungthung sini burri bisarok ni performance jothesto kaham जों नुबुइ तंबले डॉक्टर उनथानी इंजीनियर उनथानी टीसीएस ऑफिसर टीपीएस ऑफिसर उनथानी बुरै रगनि परफॉर्मेंस सलारनि सलाय काहामुइ दंसियो तांगै कारण चिनि सलारखै सला बुसारखै फेकजागनाय मानि बाय कुबुलुइ बरकनि जे जनरेशन अब एकदम बाय दंखा अ जागाव जों जत चिनि बुमा बुफा गार्जियन फरायनाय जे स्कुल कमिटी पलिटिशियन जत क्लाब जों अपनी बागै awareness मा खायनाय जों चिनि जिला बुसारक ताबुक जे लाम हामियाव रमि तंमानि अब गोबां मा जागावनो जों awareness खायबो दङ बुसिगांनि सालतेबो मा खायनाय कारण बरक ताबुक बुजिग्ला ते 10-15 बोसोरनि यागुलसो बरक बुजिनाय जे जों जे तामु खायबुका जों जे अ संसाराव आसायै फायका संसाराव आसायनि यागुलो sini je o busak je yakung yak bekreng bahan butui sino je ishor rohorka ombai sung bahaikai khela khaika abo borok tabu buji ekla gobangma cherai baksa to osungsar yakari thangbai ka borokni sikla jibon bumtui borokni busa butui busukni kokto bat serigradi borok nijise osungsar tongsuk malanglia thangima paibe baksa phekjangnai mani chawi bike कासावै एक्सिडेंट नङै तो थुयो आबनि जों रिजल्ट तो जों नुगुनो दङ बे चिनि आबनि बागैनो चिनि जिला बुसारकनि पारफॉर्मेंस जों खूब कम नुगुइ दङ गाबन तिनि अ जागाव चिनि जिला बुसारकनि जे बर ट्रेडिशनल डांस अ स्कुल फरायनाय रकबो दाबो बुसिकांगो आगुगै फायका आं आसा खायो लाइ थांनाय जेनारेशन नि सिलाय अ जेनारेशन चिनि जिला बुसारकनो तेविसा चिनि o hayungo o hashakawo selarokni performance teosa busikango tubui phainai ni ang o mane poito khlayo tini जों जे suffer खायदोंमानि चिनि जिला बुसारक last 10 years बुसिकांनि 2010 नि सिमि तिनि 2025 चलि दङ अ कसारनि चिनि जिला बुसारक बरनि जीवन जे बरक तामो बंनि तामो लस जोंखा आबुनि परिणाम ते जों 10-15 बोसोर से सायमाननाय कारण चिनि जिला बुसारकनि जों अभाब जों नुगनाय प्लास बरक परिया जेंमानि बुइनि दफानि बरक एजुकेटेड नङै थांमानि सेलारक किन्तु चिनि दफानि सेलारक कम एजुकेटेड नङमानि आबो जों नुगजागै दङ ताबु तिनि अबहाय स्पोर्ट्स प्रोग्राम रकनि बिसिंते जों अबनो अवेयरनेस खायनानि मुसुंगो जाते फेकजागनाय मानि बाय दंयाबै गाहाम लामाव जों फायनानि पाइथागो आं अकगनो सानानि मुसुंगो जाते चिनि गार्जियन हिंजांनाय रकबो चिनि बुमा बुफा प्लस जों जरा अक्रा चाक्रा हिंजांनाय रकबो सुंबो निजिनो किसा मडिफाइड माखायनाय निजिनो किसा मा बदलगनाय जों नुगजागो चिनि बुसा बुतिरकनि बुसिकांगो जों सेरायरबो सिमि कुरिमा बायंला जों निजि साकसाकबो किसा संशोधन मा खायनाय बाहाय संशोधन आं निजिखाय केफे बुसानखाय ओ सेरायरकनखाय अक्रा रखाय केफे तितिनो फेकजानाय माने तासारि नि साकांखाय आबो मोजांया इंगो चिनि सोसाइटियाव चिनि समाजाव नों आफ्रोनो आ सेरायबायनो नों प्रश्न सोंजाना नों निजिसे केफे नों बाहायखाय जोंनो
फेकजानाय माने तासारिनि सानायगा अ जागारो जों किसा सिनि अक्रारो जों किसा मडिफाइड माखायनाय निजि साकसाकनो संशोधन माखायनाय निनि समाजनो निनि दफानो निनि सोसाइटिनो जुदि काहाम लामो तलांनानै हिंखाय नों निजिबो काहाम अंग्रादि नों काहाम अंखांखाय तुरुक तुरुक अबश्य चिनि सोसाइटिबो काहाम अंगि फायनाय हिंखाय निजि हामियावै बुइनो काहाम खालायनानै थांखांखाय आबो चिनि सेरायरक जरा नेक्स्ट जेनेरेशन चिनि सिग्ला बोसारक बरक नन प्रश्न खायनि मानो गाबो खुला खुलि आलाप अब जों हुयै तनिनानि अबरक सेरायरकनो साकांखाय इंला आबरकनो जों वानसुगिते इंदिया कारण जों नायनायखा चिनि सेला बोसारकनि अवस्था तागाबनि लगे लगे बुरि बोसारबो ओ फेक जोंनाय खिता हाबानि रक बुसुं नुजाखा किन्तु आबनि हयते जों प्रोटेक्शन मातु बुनाय जों नुगै दंले इनके तिनि थिंगो स्पोर्ट्स नि प्रोग्राम हाइफाना तिनि नरनो ओ कौरनो जों किसा शेयर माखायका कारण अवेयरनेस खालायनानि जागाबो जों नुंखा अंकाय तिनि रमनि जेकुनु प्रोग्राम तिनि अवेयरनेस अर प्रोग्राम खायना थांनि दंगो फाइबायदि इनके केव फाइगला तासिं चिनि बरं गोनां डॉक्टर साहब साकबले माने जों कामनां सुकांकाय सिमिसे जों कक खानानै थाङो तिनि अजागा जारा सेराय फरायनाय बिनि गार्जेन सिमिसे फायो आरो अ कामी आमसाय तो आसक सिगन एरिया या मतो कतर एरिया गाव जागो आनि सेराय फराया फनो जों किन्तु फायाखै असराय रक न आनि बुसाकरि फनो सिनि आमसायनो तेबो अवेयरनेस हेकेबा सिनि आमसायनो तेबो नाथो तो खायनानै निंकै जों अ बाहाय जागारगो पार्टिसिपेट खायनानै नांगौ आरो जारा सिनि सुराय ताबु 6 7 8 रक परे तंनाय बरंनो आनि नरनो आनि कायसाना कयमु जे नरक काहामकाय परिदि नरक नरनि बुमा बुफानि कक खोनादि बुमा बुफानि कक खोनाकाय काहामकाय परखाय नरकनि नेक्स्ट लाइफो नरक हलो कतर मानि या गलंकाय नरनि बुमा बुफानि मोखांबो चुंनाय चिनिबो माने चिनिबो खा तंथंनाय ते त्रिपुरा हानि तिप्रा सारकनिबो तेबो अ हानि बागै नरक हाय सिक्ला आजराव जुदि पारफेक्ट नङै फायखांखाय नरकबो अ हाव अ समाजो अ सोसाइटिओ अ कामिओ नरक जों सासाखाय नरक आमसायनो पहर खालायमानानो आरो ते थाइसा नरक जों नुगो अ त्रिपुरा हावचिनि बिसेसकै जों तिप्रा सारक डॉक्टर इंजिनियर गोबांमा अफिसार कतर कतर नङै थांखांखाय निजिनि कामिनो पगै थाङो आं नरनो कयने निजिनि कामी निजिनि आसायमान जागानो केबो ता पगदि आगरतला थाङै निजिनि ककनो पगै बुइनि ककनो हामजागै निनि दफा निनि हाय निनि जे कक रकनो अमहायके सकमाना नायखांखाय जों निजिनो कमाय थांनाय गाबोनि बागै जों सिनि बोसा बोथै रकनो बुमा बुफारनो बबन कयनानै मुसुगो बोसा बोथै रकनो परा फोरोंमानि लगे लगे सिनि दफानि कक रकनो जों मा फोरोंनाय गैसिनि लाइ थांनाय साल रगो जे गटिजाक आ बरनो सिन बोसा बोथै रकनो जों जा किसे मेच्योर दंफायखांखाय आ जराव जों बरनो मा बुजिनाय गै आमसुनुं सितुं गोबांमा कक साइखिजाका सिनि बरम गोनां इएम कक सानायखो नरक जतननो तेवसे बेलाय बेलायखेनो हामबाय मारियो जे दिनै अजागो अपान्द सकायमोन बागै आरो अर्गानाइजार रकनो बेलायखेनो हामबाय मारियो जे आनबो खरसा अजागो नरक इनभाइटेशन खालायतु मानि बागै नरकनो तेवसे पाइपलाय हामबाय जत काहाम ग्रों दंबायदि जतननो हामबाय।